खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि केके लाइभ बड' रादाबाव बरायबावबाय। फै जोङो दासिमनि मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। गाहाय रादाबाव दङ बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि बिबुंथि लाखिदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों दि शंकर बसुमतारिया 22 नं कख्लाबारि बियाबाव शंकर बसुमतारिया BPF हानजा जोनोम जानायनिफ्रायनो खामानि मावबोदों। शंकर बसुमतारिया थांनाय 17 बोसोरनिफ्रायनो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरनि गेजेराव खामानि मावबोदों। शंकर बसुमतारिखौ दिनै रावबो सिनायै मानसि गैया, बिनिखायनो गुबुन गुबुन हारि गुबुन गुबुन सुबुंफोरनिफ्राय गोबांथार भट मोननानै देरहासार जानाया रोखा होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसे फोरमायबावदों दि मित्रजितनि गेजेराव नारा नाथा जानानै दङ, बिनिखायनो 12 MCLAफोरखौ लानानै खम समनि गेजेरावनो BPF दोलोआ सोरखार दाफिनगोन होननानै बिथाङा फोरमायदों। बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला 6 दाननि गेजेरावनो सोरखार दाफिननाया रोखा होननानै बिथाङा फोरमायदों। गुवाहाटी बरबरि बर'फोरनि होखारजानायखौ लानानै कंग्रेसनि राफोद दैदेनगिरि गरजन मुसाहारि बिथाङा मोनसे खौरां मेल खुंनानै बेबायदि फोरमायदों। प्रमद बर' बिथाङा दिनैहाय मानो लाजिनो रोंदिया होननानै। आंनि बायदिब्ला दिनै बर'फोरनि अलखद समावहाय नासयजानाय समाव बिश्वजित दैमारि बिथाङाबो आसामनि स्पिकार फुटबलनिफ्राय नागारनांगौमोन आरो बिथांमोनहा बाथ्रा दैखांनांगौमोन होननानै बिथाङा बुंदों। दिनै बिथांमोनहा सिरि स्रायसो बायजा मारबाय नामा होननानै बिथाङा फोरमायदों। फर्मर बायदिब्ला दिनैहाय आङो फुटबलि नागारगौमोन होननानै बिथाङा फोरमायदों। थागिबि बर' इन्डिनियासफ्रा बोरै होखारजाखो ट्राइबेल सुबुंफोरा दिनै आसामावहाय बर'फ्रा थागिबि गोसो जाब्लानो फरेस्ट एक्टनि बायदियै थानो मोनो। बर' ट्राइबेल सुबुंफोरा दिनैहाय गोदोनिफ्रायनो बर'फोरखौ नासयबोगासिनो दङ। गोबां मोजां मोजां हस्टेलाव थानानै बर'फोरा फाहामजानाय आरो बेबायदिनो सोलोंथाइखौ लाबोनो मोनाखै। दिनैबो बेबायदि नासयनायखौ जोङो नुनो मोनो होननानै बिथाङा फोरमायदों। दिनै आङो कंग्रेस आफादनि जानानै बुङाखै, बर' हारिनि जानानैसो बुंदों होननानै बिथाङा फोरमायदों। दिनैहाय बर'फोरनि गेजेराव गिदिर गिदिर फुटबलि लानानै जेबो बर'फोरनि थाखाय खामानि मावनो हायैखौ बिथाङा लाजि मोननाय फोरमायदों। दिनैहाय बिश्वजित दैमारि आरो चिफ प्रमद बर' बिथांमोनहा लाजिनांगौ होननानै बिथाङा फोरमायदों। हेमन्त बिश्व शर्माया बर' हारिनि देरनायखौ लुबैया, जौगानायखौ लुबैया, बर'फोरखौ गादबनानैसो जानो आरो गावनि आथिं सिङावसो दोननो नाजादों होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बर'फोरखौ थगाय थसि दोननानै गावसिनि आथिं सिङावहाय दोननायनि थांखि लादों। नाथाय दिनैहाय नायदो, हाबा जाखानाय सुबुंफ्रानो आलफायाव थाङो, नाथाय बिसोरखौ जेबो बुङा। सासे सानै बर'फोरखौहाय उदखारि हान्जा दानाय थांदों होननानै बुङोब्ला बिसोरखौ नागिर नागिर गावथारनाय बेबायदिनो सोंखारिनायखौहाय जोङो नुनो मोनो। बिसिनि बेबायदि गादबनायखौ दिनैसिमबो मानो मोनदांथिया होननानै बिथाङा फोरमायदों। बिनिखायनो बे अलखद समाव गासैबो पलिटिकेल हान्जानि बाथ्रा लायालाफैनो खौसेयै जानानै हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै सोमावसारनांगौ होननानै बिथाङा फोरमायदों। आरोबाव गुबुन फारसे उखिल गगৈ बिथाङाबो 2 घन्टानि आसाम सरकारनि हेंथायै धरना होदों। थाबैनो न' लुनानै होनांगौ आरो थाबैनो बिसोरनो थांनानै थानायनि सुबिदाखौबो खालामनानै होनांगौ होननानै बिथाङा दाबि दैखांदों। जेसेबांसिम मावनानै होआ अब्लासिम बिथाङा बेबायदिनो सोमावसारगोन होननानै फोरमायदों। उदालगुरि जिल्लानि बेरगाव ओनसोलाव सेरिकालचार बिफाननिफ्राय बिटिआरनि EM दावबायसा बर' बिथाङा गावनि बिफाननि फुन्जिनिफ्रायहाय एम्फौ फिसिग्रा सुबुंफोरनो सासेयाव 10 रां हिसाबै अनसुंथाइ राननानै होदों। बे हाबाफारियाव सेरिकालचारनि बिफाननिफ्राय जगेश्वर देउरि बिथाङा लोगो लादों आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेर गोनां खालामदों। माखासे बर' सुबुंफोरा बम्बेयाव गेस्ट हाउस लुफुंनो थाखाय बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम खावलायहरदों। दिनै गासैबो रायजोआनो बम्बेयावहाय गेस्ट हाउस दङ। बेबायदिनो दिनै गोबां बर'फोरा कभिडनि समाव उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जादों। बिनिखायनो बे उसुबिदानिफ्राय बारग'नो थाखाय बड'फोरनि थाखाय बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनानै होनाया मोजां होननानै बिथांमोना फोरमायदों। हाग्रामा सरकार दैदेननायनिफ्रायनो बिथांमोनहा रिकुवेस्ट खालामबोदों, खावलायबोदों होननानै फोरमायदों आरो प्रमद बर'नोबो लाइजाम होबाय
आरो हेमन्त बिश्व शर्मानोबो लाइजाम होबाय होननानै बिथांमोना फोरमायदों। फरायनो थांनाय, मेडिकेलाव थांनाय आरो फिल्म शुटिं खालामनो थांनाय सुबुंफोरा गोबांथार उसुबिदायाव गोग्लैनो गोनां जायो। बिनि थाखायनो खम समनि गेजेरावनो थाबैनो लुफुंनानै होनांगौनि थाखाय बिथांमोनहा दाबि दैखांदों आरो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनिसिम खावलायहरदों। नगाव पुलिस थानाखौ सावनाय जाथायखौ लानानै पलिटिकेलनि बाथ्रासो दिनै जानो हमदों। सिखाव दाखाथि आरो जिनाहारि खालामग्राफोरखौ कंग्रेस आरो एआइडिएफफ्रा मदद होयो आरो थुलुंगा होयो होननानै मन्त्रि पियुष हाजरिका बिथाङा फोरमायदों। आरो गुबुन फारसे एमएलए आमिदुल इस्लाम एआइडिएफनि बिथाङा बेबायदि बुंदों, आयेननि गेजेरजों जेसेबां हायो एसेबां गोरोन्थि मावग्रा सुबुंखौ साजा हो, नाथाय बेबायदि बुलडुजार सालायनाय जेरै मध्य प्रदेश आरो उत्तर प्रदेशआव मावदों बेबायदि मावनाङा होननानै बिथाङा दिनै फोरमायदों। दिनै भुल गोरोन्थि मावनाया बिनि बिफायासो मावदों जानो हागौ, बे जाय मावदों बेखौहाय साजा होनांगौ होननानै बिथाङा फोरमायदों। बिनि गथ' गथायफ्राथ' भुल मावाखै, बिसिनि न'खौ सिलिंखार बिलिंखार खालामनानै होनाया मोजां जायाखै होननानै बिथाङा फोरमायदों। गोरोन्थि मावग्राखौ जेसेबां हायो एसेबां साजा हो, नाथाय बिदि अन्याय खालामनाया मोजां जायाखै होननानै आयेननि हेफाजाब लानानै जेसेबां साजा होनां हायो एसेबां हो होननानै बिथाङाबो बुंदों। आरोबाव गुबुन फारसे कंग्रेसनि दैदेनगिरि राणा गस्वामी बिथाङाबो फोरमायदों, पुलिसनि आखायाव मानसि थैनाया गनायथाव नङा होननानै फोरमायदों आरो सोरखारनि सम्पतिखौ नस्थ' खालामनायाबो पाब्लिकफोरनाबो मोजां जायाखै होननानै बिथाङा फोरमायदों। पुलिसनाबो मोजां जायाखै, पाब्लिकफोरनाबो गनायथाव नङा होननानै बिथाङा फोरमायदों। आरो रायजो दलनि आफादगिरि उकिल गगৈ बिथाङाबो बुंदों, दिनै सालायनो रोङाब्ला गावनि मासिखौ नागारथों गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया। मा आयेन जाखो बेलाय बुलडुजार सालायनाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो बेबायदि आयेना खुनु मते जेरावबो नुवाखै होननानै बिथाङा बुंदों। चिरां जिल्लानि खुंथाइ जिल्लानि मावख'नि नब्लाङावहाय दैबानानि सांग्रांथि खौरांगिरि मेल खुंदों। बेयावहाय मिशन समाधान आफादफोरा बेबायदिनो फोरमायदों, सोरबाया बेबायदिनो सार्टिफिकेट गैजायै सुबुंफोरनो थांनानै थानायाव जेबायदि सुबिदा नांगौ बिथांमोनहा होगोन होननानै बे मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। गसाइगाव इउपिपिएल उमेन्स गांखं हानजाखौ गोदानै कमिटि दानानै होनाय जाबाय। समायखिरा लानाय हाबाफारिखौबो मावफुंनानै होनाय जादों। बेवहाय बिना गयारि बिथाङा लोगो लानानै फोरमायदों, कख्लाबारि बियाबावबो देरहासार जानाया रोखाखासै, बिनिखायनो जोङो दिनैहाय गसाइगाव ओनसोलखौबो राफोद खालामनो थाखाय जोङो इउपिपिएल हानजाखौ गोरायैनिफ्राय गोरा खालामलांनांगौ होननानै बिथाङा मेलनि गेजेरजों फोरमायदों। बेयाव इउथ इउपिपिएलनि आफादगिरि महरै राजिब मुसाहारि, नेहाथारि हिसाबै सोमखोर बसुमतारी आरो हाबिजुर रहमानमोनखौ सायख'नानै होयो आरो उमेन्स गांखंनि कमिटिफोरखौ आफादगिरि महरै चित्रा बसुमतारी आरो मनजिला खातुन आरो रतिमा बसुमतारी गोदानै बिबान सायख'नानै होनाय जायो आरो बेजों लोगोसे मोनबा ब्लक कमिटिखौबो गोदानै दाफुंनानै होनाय जादों। गासै गसाइगाव ओनसोल जिल्ला आफादखौ गोख्रों खालामनायनि मिजिंजों बिथांमोनहा बे आफादखौ दानाय जादों होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिदों। 24 आरो 25 अक्ट' खालि कलकाता एडेन गार्डेनाव आइपिएल मेचखौहाय नायनो थांग्राफोरनि थाखाय खाथि खाला सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। एसप्लेनेड स्टेशननिफ्राय लानानै खोला आरो कबि सुभाष स्टेशननिफ्राय लानानै ट्रेना गासैबो फिसा फिसा स्टेशनावनो लाखिगोन होननानै फोरमायदों। आइपिएल नायनो सुबिदा होनाय जागोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। बियो वेस्ट बेंगल कलकाता ओनसोलनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। रुस आरो इउक्रेनजों जानाय दावहायाव रुसनि सासे टेंक सालायगिरिया वादिम चिचिमरिन मुंनि 21 बोसोरनि रुसनि फौजिया इउक्रेननि सासे 62 बोसोरनि बोरायखौ गुलि गावनानै बुथारनायनि जाहोनाव इउक्रेननि बिजिरसालिया वादिमारखौ थैजासे साजा फोसावनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला दावहानि नियमखौ सिफायनायनि जाहोनाव बेखौ बेबायदि थैजासे साजा फोसावनाय जादों होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो।
आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा समबारावहाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि बुंदों। माद्रासा सोदोबा भारतनिफ्राय एबा फरायसालिनिफ्राय बोखारजायागौमानि जेब्लासिम माद्रासा सोदोबा थाबाय थागोन अब्लासिम डक्टर इन्जिनियार जानो हानाय नङा मुस्लिम सुबुंफोरा होननानै बिथाङा फोरमायदों। गासै जोनोम जानाय लोगो लोगोनो सुबुंफोरा हिन्दु महरै जोनोम जायो होननानै बिथाङा फोरमायदों। सोरबा मुस्लिमा फरायनायाव राफोदब्ला आरो बिखौहाय बिथाङा बुंदों बियो हिन्दुनि नेरसोन होननानै बिथाङा फोरमायदों। बिनि थाखायसो बियो फरायनायाव राफोद जानो हादों होननानै बिथाङा फोरमायदों। बिनिखायनो गासै माद्रासा सोदोबा फरायसालिनिफ्राय आरो गासै इन्डियाननिफ्राय बोखारजानांगौ होननानै बिथाङा गोख्रों रावजों फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।